सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिरोधि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिरोधि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रि दारि जेननांबाय दा दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिरोधि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंजा सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया दा बेनो बिरोधि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोनदों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नागिरना दिहुननो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगु बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा इयुथनि नेताफोर बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन थारैनो इउपिपिएल दोलोआ गोमाबाय नामा एबा गोमामारसिगोन नामा बिथांमोन एबा जायफोरा इउपिपिएलनि लिडार एबा आइटिसिएलफोरखौ माने नुनो मोनला एबा ससियेल मिडियायाव नुनो मोनला एबा निउसनि गेजेरजों नुनो मोनला बेखौ थाबैनो नागिरनांगौ एबा बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरनांगौ होननानै बुंदों जे खौरांगिरिनि गेजेरजों एबा खौरांगिरिफोरखौ बुंदों जायफोरा ससियेल मिडिया एबा जायफोरा ससियेल मिडिया क्रिएटर बिथांमोनखौ फोरमायदों जे नोंथांमोना बिथांमोनखौ थारैनो नागिरनांगौ होनना बे बुंनाय बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा बेखौ नोंथांमोननि सेराव होनांगासिनो मोनसे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायलांबा निसय मिथिगोन बेनि गेजेरावनो जायफोरा 2026 आव मेट्रिक आनजादाव 100नि मादाव 100 लाखिनो हानाय उथ्रिसारनो हानाय बिथांमोननो 5 लाख रां होगोन होननानै बुंदोंमोन एबा बुंथिदोंमोन बेनि गेजेरजोंनो जायफोरा बड' एमआइएलआव 100नि मादाव 100 लाखिनो हानानै उथ्रिसार जानो हादों जिखुनु जा एमआइएलआव एबा जाय जिखुनु जा मिडियाम बिथांमोननो 3 लाख रां होगोन होनना बुंदों दा बे बुंनाया दा माने जानो हांगासिनो एबा बिथांमोना जि बुंदों बेखौ मावफुंनो थांगासिनो एबा मावफुंसिगोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों नोंथांमोननि सेराव मोनसे क्लिप फिसा मोनसे भिडिअ होगोन नोंथांमोना नायलांबा निसय मिथिगोन स' नायलांदो बिदिब्ला जय बर' हारि 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखिया होगोन दा माने डेटा कालेक्सन खालामनाया बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायित्व होदों अलमस्ट रायलायबाय डाटा जाजोब्बाय दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया बिरोधि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन दिनै नुबाय जोंनि 100 जनसिम बड' एमआइएलआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ एखे नाम्बारानो मोननाय हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ बिपिएफआलाय बहा फैसा मोननानै होनो बिपिएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो सरकारनि फैसाखौ होगोन बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो सोरबा बिरोधि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो दा बिरोधि दला जेखि बुंबाय थाथों बिथांमोना आन्दायबाय लामा आन्दायबाय थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रि दारि जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय दा बेवहाय बिरोधि दल जेबो गैला जेखि बुङा बे सैमा सोंजा सोंबाय थागोन बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया दा बेनो बिरोधि दलनि खामानि साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय दा बुंबाय थाथों दा दिनै नुनो मोनदों गोबांथार माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा माखासे इउपिपिएलनि आइटि सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों बहा गोमालांखो बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरना दिहुननो बिराद मिसिं जाबाय आरोखि रुंगु बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा इयुथनि नेताफोर बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांजोब्बाय एसे ससियेल मिडियानि मानसिफ्रा नागिरबा मोजां जागोन